हेलो लोगोफोर बरायबाय बड'द जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दिनै सानडे दा बेनि सायाव जों रायलायगोन डिसकास खालामनो सानदों बेनो जाबाय अनलाइन एप्लाइ एबा अफलाइन एप्लाइ जागोन ना जाया अरुणोदय स्किम देग्लाय 2022 जेराव नोंथांमोननि दानफायाव 1000 मोननाय जायो जायफ्रानोखि वमेन एबा आइजोफोर। दा लोगोफोर 18 इयार्सनिफ्राय जेसेबांनिखि जालांबाय थाबाय स' नोंथांमोना बे बाहागो लानो हागोन आरो माखासे क्राइटेरिया दङ बेनो जाबाय जायनि नखराव बोसोराव 2 लाखनि गाहायाव आरजियो एबा इनकाम खालामो स' बिथांमोनासो बे स्किमावहाय होनाय जायो। दा बिदिब्ला बे स्किमखौहाय अनलाइन खालामनो हागोन ना हाया एबा अफलाइन खालामनो हागोन ना हाया गोबां गोनो गोथो जागासिनो दङ। स' बेखायनो बेयाव नोंथांमोननो रियेल एबा फेक बेयाव नोंथांमोननो क्लियार खालामगोन जाहाथे नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायो। दा बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिसियेल साइटआव दा लोगोफोर जों फैबाय अफिसियेल साइटआव दा अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे मोजां रादाबा बेनो गासै 6 लाख फेमिलिसनो होबावनाय जागोन दा बावैनो जेराव नोंथांमोना 1000 पार मान्थ मोनबाय थानाय जागोन। नाथाय लोगोफोर बुंदोंमोन 1000 निफ्राय बारायनानै 250 प्लास खालामबावनानै बे 250 खौहाय कारेन्ट बिलनि थाखाय बावगोन होनना बुंदोंमोन जेरावनोखि नोंथांमोननि राङा 1250 जागोन। स' बिदिब्ला बेखौ दानिया सोर एप्लाइ खालामनो हायो आरो बबे एप्लाइ जायो बे जिनिसा। स' बिदिब्ला लोगोफोर जोंहा मोनसे बाथ्रा फार्स्टआवनो जों मा खालामनाय स्टेटासखौ जों नायनो हायो जायफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामखाबाय स' नोंथांमोना बे स्टेटासआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव डिस्ट्रिक्ट हिसाबै नायनो हायो। दा हमना ला बाक्सा हिसाबै जों फार्स्टआवनो बाक्साखौ नायनोसै दा बेयाव नायनाय लोगोफोर स' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों थ' नोंथांमोना बेयाव माखासे नेम फैदों आरो माखासे एलएसि दा ओरैबायदि जादों नैबे स्किमाहाय एलएसि वाइसआवहाय जायो आरो लोगोसे खायसे खायसे एलएसियावहाय बे खामानिखौ मावनो हाथ'वाखै जायनि जाउनाव खायसे खायसे थालांनाय जादों। दा ओंखायनो 6 लाखसनो होबावगोन होनना बुंदों बिटिआरआव लोगोसे आसाम स्टेटआवबो होगोन होनना बुंदों। दा बेखौ नोंथांमोना क्लियार खालामबाय बुजिबाय स' बिनिफ्राय दानिया बिनिफ्राय जोंहा नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो मोनसे बाथ्रा बाव जे जोंहा अफलाइन जागोन ना अनलाइन जागोन। दानि जों बाक्साखौ नायदोंमोन बेनिफ्राय जों फैनानै दानिया स' कमप्लेन होनो गोसो दङबा स' नोंथांमोना कमप्लेन होनो गोसो दङबा नैबे सेकेन्डआवहाय क्लिक खालाम। स' बेहाय जोङो कमप्लेनाव थुनाय लोगो लोगो हमना ला फिन खनसेबाव बाक्साखौ नायबावबाय थ' बेयाव जों गासैबो जों ए टु जेड नायगोन जे अफलाइन जायो ना अनलाइन जायो। दा जों बेयाव नायबाय नै कमप्लेन हिसाबै स' बिनिफ्राय कमप्लेन हिसाबै नोंथांमोना नायनोब्ला बेयाव नायबाय फार्स्टआव नाम ओंखारबाय हमना ला बिथाङा स' हमना ला क्राइटेरिया माखासे थायो नालाय अरुणोदय स्किमावहाय 2 लाखनि बारा खामायो एबा साख्रि दङ थ' बा गभर्नमेन्ट जब दङ बिनिया अब्ला बे मोननाय जाया स' बेखौ जों कमप्लेन होनो हायो। नाथाय बोरै कमप्लेन होगोन होनोब्ला नैबाव नोंथांमोना नुनो मोन्दों रेज एन्ड कमप्लेनाव जोङो थांनो हायो। स' नोंथांमोना नुनो मोन्दों नैबावहाय नै स' बेयाव रेज ए कमप्लेन स' जों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जों बेयाव होनो हायो नै स' बिदि होनो हाबाय कमप्लेन फर्मा नैबेनो आरो स' कमप्लेन फर्मा बेनो बेवहाय नोंनि नाम थाबाय स' नोंनि नाम थाबाय आरो एन्टार इउर नेम स' नोंनि नाम थाबाय मबाइल नाम्बार नोंनि पार्सनेल डाटा थाजोब्बाय हमना ला नोंनि पार्सनेल डाटा स' बेयाव एड्रेस थाबाय बिनिफ्राय बिनि मोनसे प्रुफ थानांगोन जे बियो आसामनि नङा एबा बिनि न'खरा 2 लाखनि बारा खामायो नाम्बार 3 आव नाय स' बिनिफ्राय बिनि माखासे प्रेजेन्ट गुबुन बिथिङाव इंगेज जाना दङ बा साख्रि दङ। दा बेबायदि रोखोमनि जि दङ नोंथांमोना टिक मार्क होनानै बेयाव नोंथांमोना प्रुफ होनो हानांगोन बिनि मोनसे नङा मोनसे प्रुफ होनो हानांगोन अके स' प्रुफ होनो हानांगोन होमबासो बे साबमिट नोंथांमोननि कमप्लेनाव होनाय लोगो लोगो बेनिया केन्सेल जागोन। नाथाय नोंथांमोना जेनुवेन माबा मोनसे प्रुफ होनो हानांगोन जे बियो रां खामायो बांसिनबा बे बिनि नङा होननानै स' बे क्लियार जाबायना स' नोंथांमोना बेबायदि कमप्लेन होनो हायो रेज ए कमप्लेनाव थांनानै। दानिया लोगोफोर अनलाइन एप्लाइ जायो नामा स' अनलाइन एप्लाइ जागोन ना जाया थ' दानिया मोनसे गोबां बाथ्रा नोंथांमोना नुगासिनो दङ जे नैबे साबमिट ग्रिभेन्सआव थ' साबमिट ग्रिभेन्स माने मा स' बेहाय अनलाइन जायो नामा जों बेयाव क्लिक खालामबाय। दा नोंथांमोना नायब्लानो बुजिगोन दा साबमिट ग्रिभेन्सआव थुनाय लोगो लोगो बे मोनसे ग्रिभेन्स मिन्स नोंथांमोननि माखासे नायबिजिरनायसो लोगोफोर बे अनलाइन एप्लाइ जाया स्किमा बे उरमा जेब्लायबो अनलाइन जाया अफलाइनसो जायो बियो अफलाइन जायो आरो अफलाइन जायोबा बिसिडिसि नङाबा पन्सायत लेभेलाव फैनानै फर्म होनाय जायो आरो बिनि थ्रुयै नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हाया अफलाइनसो खालामनांगौ। दा लोगोफोर बेखौहाय नोंथांमोना बिसिडिसि एबा पन्सायतनि गेजेरजोंसो बेखौहाय अफलाइन एप्लाइखौ खालामनो हायो अके थ' ग्रिभेन्स होनाय लोगो लोगो जाय नोंथांमोना सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोन जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन नाथाय रां मोननाय जायाखै बा नोंथांमोना एप्रुभ जायाखै दा बेखौसो ग्रिभेन्स होनना बुङो जे नोंथांमोना नायबिजिरनो हागोन आरो नोंथांमोनाहाय रिपर्टखौ होनो हागोन जे जोङो एप्लाइ खालामदोंमोन नाथाय मानो मोनासै थ' नोंथांमोना अनलाइन हिसाबै ग्रिभेन्सखौ हरनो हागोन बे जेब्लायबो एप्लाइ नङा अके जेब्लायबो बे एप्लाइ प्रसेस नङा आरो अरुणोदय स्किमा दासिमबो अनलाइन जाफेराखै आरो जाथ'नायबो नङा जेब्लासिम गभर्नमेन्टआ एनाउन्स खालाम अनलाइन खालामबाय होननानै अब्लासिम जानाय नङा।
दा बेखायनो जुदि नोंथाङा सिगाङाव एप्लाइ खालामदोंमोनबा मोनाखैबा बेयाव नोंनि नामखौ लिरदो, मबाइल नाम्बार इमेल आइडि होदो, डिस्ट्रिक्ट बेयाव सेलेक्ट खालामदो। अके स' बिनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ जों जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामबावबाय। दानिया एड्रेसखौ नोंथांमोना नोंनि गासैबो एड्रेसखौ लिरदो, जाहाथे मिस्टेकफोर जादोंमोन खोमा बै समाव एप्लाइ खालामनायाव। बेनिफ्राय पिन क'डखौ बेयाव होदो। दानिया बेयाव दानिया नोंथांमोना माखासे केटेगरि मोनदों ग्रिभेन्सनि, बेनो जाबाय कमप्लेन। स' कमप्लेन मोनसे मोनदों, साजेसन मोनसे मोनदों आरो सिकिं मोनसे गाइडेन्स इनफरमेसन मोनदों। दा बाथ्राया जाबाय जोंहा कमप्लेन होनो गोसो दंबा बेयावबो हायो। थ' बेनिफ्राय साजेसनबो लानो हायो जे नोंनिया राङा मानो हाबाखै होननानै। बेयाव साजेसनाव होनाय लोगो लोगो नोंनो मोनसे रिप्लाइ फैगोन, रिमार्क्स फैगोन। जेरै जोङो फिएम किसानाव जोङो रिप्लाइ मोनदोंमोन, रिमार्क्स मोनदोंमोन जे खायसेनि एकाउन्टआ प्रब्लेम, इनएक्टिभ जादों मादों होननाया। थिग बेबादिनो जायफ्रा नोंथांमोना स्किमाव बेयाव मोनाखै, स' नोंथांमोनाबो ग्रिभेन्स होनो हायो बा नोंथांमोनाबो कमप्लेन बा साजेसन लानो हायो। दा गाइडेन्सबो लानो हायो, नोंथांमोना इनफरमेसनबो लानो हायो बेयाव होनाय लोगो लोगो। बेनिफ्राय नोंनि माखासे एड्रेस बा नोंथांमोना ग्रिभेन्स। दा ग्रिभेन्स होनाय लोगो लोगो बेयाव नों मा सानदों गासै 2000 केरेक्टार्स लिरनो हायो, आखर लिरनो हायो जे नोङो मा सानदोंबा मा नायबिजिरनो लुगैदों, मा ग्रिभेन्स होनो सानदों, मा कमप्लेन होनो सानदों। दा हमना ला डियर रेसपेक्टेड सार इदि होनलाबायनानै हमना ला साप'ज आं रांखौ मोनाखै, एप्लाइ खालामदोंमोन 2019 होननानै। स' नोंथांमोना हरनो हायो आरो बेयाव नोंनि एगेन्स्टआवहाय आइडि मोनगोन आरो आइडिजों नोंथांमोनावहाय उनावहाय फिडबेक फैगोन। स' नोंथांमोना नैबे साबमिट होननाय लोगो लोगो बे अनलाइन एप्लाइ जायो, बे नङा। अके अनलाइन एप्लाइ नङा। स' नोंथांमोना दानो मिथिबाय जे अरुनदय स्किमा अनलाइन एप्लाइ जाया, अनलि अफलाइन एप्लाइ जायो। अके अनलि अफलाइन एप्लाइ जायो, अनलाइन एप्लाइ जाया। स' लोगोफोर बेनोमोन दिनैनि माखासे डिटेल्स अरुनदय स्किम, जेराव नोंथांमोना माखासे गोनो गोथो जाबाय थायो जे अनलाइन एप्लाइ जायो नामा। स' अनलाइन एप्लाइ जाया, नोंथांमोना दासिम अनलाइन एप्लाइ खालामथ'नाङा। स' अनलाइन खालामो नोंथांमोना दायो जेबो मोननाय नङा। अके स' बेनोसैमोन लेटेस्ट आपडेट।